धलापारा निफ्राय उदालगुरि जी कानेक्टिं जी माने पिडब्लिउडी जी लामा बे लामाया दिनै प्राय बोसोरथाम जाबाय देग्लायजों बोसोरथाम जाबाय बेवहाय राङा दै एबा गलन्दि दै बे दालाङाव माने बायफ्लंबाय थायो आरो जों नुनायाव आरो रायजोफोरनि अभियोग मथे बे दालां जि बानायनाय बे बानायनायनि एस्टिमेटआ एसे भुल जानाय बायदि रायजोफ्रा अभियोग मोनसे खालामबाय थादों मानो होनना बे बारंबार बायबाय थायो प्राय बोसोरथामानो जाबाय बिनि सिगाङाव रायजोनि उसुबिदाखौ नुनानै बे बायनाय लोगो लोगोनो जों रायजोजों लोगो नांनानै बेयाव बारनो हानाय टेम्परारि प्राय औवानि दालांबो होदोंमोन आरो बिदिनो बोसोरनैजों सोलिबाय आरो देग्लाय आरो थांनाय फेब्रुवारि मासाव बेखौ माने बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय हा खोनानै एसे होदोंमोन दा बेबो दिनै बायफ्लंबाय दा कमप्लिटलि दा बे लामाया दा माने बिसन्न जाना थाबाय जगाजग गैला आरो थांनाय दिनफोरावथ' बहुद खस्थ' जादों बे गामिनि लामा बिनिफ्राय माने मेइन जिथु माने गाइखेर जि उत्पादन खालामो धलापारा गामि बयबो मिथिगौ मिल्क भिलेज होननानै गाइखेरनि गामि दा बेनिफ्राय गाइखेर लांनाय बेयो बिराद उसुबिदायाव गोलैनोसै आरो फारसेथिं कलेज स्कुलाव फरायनाय आरो बेमार आजारफोर लांनाय बे बिराद उसुबिदायाव गोलैनोसै दा बेफोरखौ नायनानै नोजोर खालामनानै दा जोङो बेखौ माने नायदिंफैदों आरो भबिष्यत बे साननैसोनि गेजेराव माबोरैहाय रायजोनि सुबिदाखौ नायनानै जोङो थांनाय दिनफोराव जेरेखम जोङो रायजोजों हेफाजाब होनानै बेवहाय बारलांनो हानाय बा हान्था मेला खालामनो हानाय मोनसे सुबिदा खालामनो हादोंमोन औवानि दालां बानायनानैबाबो आरो बेखौनो जोङो सिन्था सरसा खालामनो थाखाय जोङो रायजोजों बेवहाय बेखौ नायदिंफैदों आरो जा हायो जोङो नाजागोन आरो माने खम समनि गेजेरावनो बेखौ जाहाथे जगाजग खालामना होनो हायो जों बेखौ माने চেষ্টা खालामनो थाखाय जोङो दा रायजोजों जोङो रायज्लायनो फैदों দলং দিছে এনেকৈ তাৰমানে বনাইছে একেবাৰে কি ক'ব নদী ভাঙি চাঙি সব বেয়া কৰি দিলে তাৰপিছত দলংটো বনাইছে উল্টাকৈ প্লাছ যায় আজিকালি ল'ৰা ছোৱালীবিলাক স্কুলত যা পূৰা দিগদাৰ হৈ গ'ল বন্ধ হৈ গ'ল আৰু ইফালে গাখীৰৰ কিবা ধলাপাৰাত ফাৰ্ম আছে এইটো ফাৰ্মৰ গাখীৰ লোৱা বহুত অসুবিধা হৈ আছে প্লাছ আমাৰ যাওয়া দিগদাৰ হৈ আছে মানুহবিলাক কেনেকৈ অৱস্থাত যাব এইটো আপোনালোকে চাই চিতি কিবা এটা ব্যৱস্থা কৰি দিয়ক আমাৰ MLA চাব লাগে চাই চিতি কিবা কৰিব লাগে কামখিনি ভালকৈ কৰিব লাগে ইহঁতো তাৰমানে উল্টা কৰিছে আপোনালোকে অলপ চাই চিতি ভালকৈ কি কৰি দিয়ক বনাই দিয়ক মোৰ এইখিনি ক'ব লগা আছিল ক'লো আৰু सरकारनिसिम खावलायनो सानदों जिहेतु जोंनि धलापारा गामिनिफ्राय उदालगुरि थांनाय जि गलन्दि दालां बे दालांखौ जोङो आगोलनिफ्राय नाजायै मोनफुंनो हादोंमोन नाथाय जिबायदि जोङो दालांखौ मोन्दों बेबायदि जोंनि साननाय बायदि जायाखै मानो होनोब्ला दैया सा खोला बोहैयो नाथाय दालांखौ बानायदों सा खोला दैया जुदि सा खोला बोहैयोब्ला दालाङा बोरै सा खोला जाथावथाव बेखौ जोङो माने सन्तुष्ट जायाखै दा बेनिखायनो दालांखौ मोनफुंनो हादोंब्लाबो जोङो दायो मोजाङै थाबायफुंनो हायाखै मानो होनोब्ला मेसें बोथोराव BTC सरकारनिफ्राय एसे एनै बायफ्लंनायखौ खोनानै होयो नाथाय दैज्लां फैब्लानो आरो बायफ्लंफिनो जोङो सुबिदा मथ' जोङो रायजोआ जोंनि गामिया थाबायनो हायाखै बिनि थाखाय आङो BTC सरकार आरो आसाम सरकार बिसोरखौ खावलायनो सानदों जाहाथे सरकारा फैनानै जोंनि जि थासारि दालांनि जि बेबस्था बेखौ नायनानै जाहाथे मोजाङै बेबस्थाखौ